ओ आङो इउटुबखौ दहाय फुंनिफ्राय चालु खालामबाय। दा लासै लासै चालु खालामलांसिगोन, रानिं खालामलांसिगोन। बेहाय आङो माखासे जब खामानिनि सोमोन्दै बाहाय एक्सप्लेन खालामगोन आरो लासै लासैनो। आं दा बारा एक्सपिरियेन्स गैया, थेवबाबो सेस्था खालामगोन। गाराङाबो बारा थिग नङा आंना, एसे लोमजानानैबो दं। जेनेबा जमेट', गिबियाव आं जमेट' मावो, जमेट'नि एक्सपिरियेन्स दङ एसे। जमेट'खौ मारैहाय जयेन जायो, मारै मावो, मा रोखोम मावनांगौ, मा फेसिलिटि, मा केपासिटि मावनाय जायो, मावनो थाखाय मा सोलोंनांगौ, बेफोरनि सोमोन्दै स्टेप बाय स्टेपै फिसा फिसा आं खोन्थालांगोन। दा आं जमेट'आव मावनानै दं बेंगलर सिटियाव। बबे बबे जायगायाव मावनो हायो, मारै मावनो हायो, बेसे खामायो, मारै मावोबा बेसेबां खामायगोन, बेयाव सेफटि दं गैया, मा सिस्टेमै मावनांगौ, बेखौ सोर फोरोंगोन, बेफोरनि सोमोन्दै आं खोन्थालांगोन आरो। ओंखायनो आं लोगोफोरखौ माखासे सापर्ट होनो खावलायगोन। मानो होनबा आंना इउटुबा गोबाव जाखाबायमोन, ओमफ्राय आं जेबो बेहाय खालामनो रोङाखै। ओमफ्राय दा आंनो सापर्ट नांगौ जादों, माने गोदान बायदि जाबाय आंनि इउटुबा चेनेला। दा बाहाय एसे बयबो सापर्ट होनानै एसे भिउ आरो साबसक्राइबार, लाइक, शेयार बेखौ नांगौ जायो, बयबो मिथिखायो एसेबाबो। बयहाबो एक्सपिरियेन्स दंखासै, एसेबाबो ना बेसिक सिस्टेमै बयबो इउस खालामखायो। दा ओंखायनो बयखौबो आं सापर्ट होनो खावलायगोन, जाहाथे उनाव आंबो सासे एसे माबा खालामनो हायो। आरो आं सापर्ट होनो थाखायसो बे भिडिअफोरखौ खालामनाय जागोन आरो। गोबां मानसिया गोबां खामानि मावनो बाहेरायाव फैयो, आरो गोबां न'आव दं, फैनो नागिरो, मा मावहैनांगौ मा मावहैनाङा। आंथ' गोबां खामानि मावबाय, टेकनिसियान लाइन, माखासे लेबार खामानि मावबाय। फैजेननायनिफ्राय गोबाव जाबाय बाहेरायाव ओंखारनाया, न'आवबो थायो, थाङो फैयो। बिदिनो लेबार खामानि मावो, हटेल इन्डास्ट्रिनि खामानि मावबाय, किटचेन इन्डास्ट्रिनि खामानि मावबाय, हटेलाव सार्भिस, बिदिनो इलेक्ट्रिसियान, गोबां खामानि मावबाय, लेबारनि जेनेरेल खामानि बेफोरखौबो मावबोबाय। मावै मावै नै दिनैसिम माखासे एक्सपिरियेन्सखौ नायनानै, सेफटिखौ नायनानै, फैसा खामायनाय बेसेबां मोजांखौ नायनानै, गावनि साबसिनखौ नायनानै नै दिनै आं जमेट'आव मावनानै दङ। दा ओंखायनो बबे खामानिखौ सोरबायदिया माबायदिया मावो, बेखौ आं लासै लासै खोन्थालांबाय थागोन। मारै मावो, मा मावो, बेसे खामायनो हायो, बबेयाव मावबा साबसिन जायो, बबेयाव मावबा बाहेरायाव साबसिन जागोन बाहेरानि थाखाय, बाहेरायाव मावनानै न'आव थांनानै माबा मोनसे मावनानै जाहैनो हागोन नामा, बेहाय एक्सपिरियेन्स लानानै फैसाबो खामायनो हाबाय, खामानिबो सोलोंनो हाबाय। बेखौनो गावबा गावनि न'आव, गामियाव, जोनोम जायगायाव थांनानै माबा मोनसे खालामहैनो हानाय, आरो बेबो पारमानेन्ट। बेफोरबायदि जेनेबा बाहेरायाव फैनाङि, माखासे फिसा फिसा गोबां जा एक्सपिरियेन्स फैयो मोनो। आरो माखासे एखमबा समाव मोजां मोजां खामानि मावग्रा सुबुंफोरजों लोगो मोनो, बिसोरो एक्सप्लेन खालामो, रायलायो, आरो खोन्थायो, फोरोङो। दा बैफोरनो माखासेखौबो सेयार खालामगोन। दा ओंखायनो आं खावलायगोन, जाहाथे आंखौ सापर्ट होयो लोगोफोरा। बेनोसै।